सांग्रां जा नोंथाङाबो ल'रियल बाहायोना जुदि बाहायो अब्ला नोंथाङा बे खौरांखौ खोनानानै साननो गोनां जानो हागौ आथिखालाव मानसिनि महरखौ समायहोनायाव ल'रियलआबो मोनसे गिदिर कम्पानि गोबांजोंनो गाहाम होनना फोथायजानाय मोजां मोनजानाय मोनसे गिदिर कम्पानि बेबायदिनो ल'रियल कम्पानिनि आथिखालाव गोबां रोखोमनि प्रडाक्टफोर दंसै नाथाय खानायनि थाखाय बानायनाय ल'रियलनि खानाय बोग्रा आगजुखौ बाहायनानै जेंनायाव गोग्लैनांदों सासे आइजोआ बे आइजोआ केन्सार बेरामजों भुगिनांदों बेखौ लानानै आइजोआ ल'रियल कम्पानिखौ केस खालामदों आइजोआनो जादों इउएसएनि मुङा जेडी मिटचेल मिथिनो मोननाय बादिब्ला बे आइजोआ बोसोरसेयावनो नांगौनि बारासिन गोबां खेब आगजुखौ बाहायोमोन आरो बेबायदिनो बे गिख्रंथाव जेंनाजों भुगिनाङो फोरोंगिरि मावनो गोसो जानाय बिजाथिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां बाक्सा जिल्लानि सालबारियाव थानाय गुड शेफार्ड नेशनेल स्कुलाव गोबां फोरोंगिरिनि गोनांथि जादों बे फरायसालियाव गाहाय फोरोंगिरिजों लोगोसे आखान्थि फोरोंगिरि आरो साबा आयदा फोरोंगिरिफोरनि गोनांथि जादों फोरोंगिरिफोरनि मासिखौ बिजाथिफोरनि गेजेराव आनजाद लानायनि गेजेरजों थिसननानै लानाय जागोन गाहाय फोरोंगिरि मासियाव एप्लाइ खालामनो थाखाय बिजाथिफोरा एमए एमएससी बिएड डिग्री लानाय इंराजि रोंगौथि गोनां लोगोआव 5 बोसोर गाहाय फोरोंगिरि महरै मावखांनाय रोंगौथि थानाय जानांगोन गाहाय फोरोंगिरिनि दान बान्थाखौ 14 निफ्राय 20 रोजानि गेजेराव होनाय जागोन बेजों लोगोसे बिगियान फोरोंगिरि इंराजि आयदानि फोरोंगिरि बिगियान आयदानि फोरोंगिरि हिन्दी आयदानि फोरोंगिरि आरो सासे हस्टेल फोरोंगिरिनि गोनांथि बेफोर आयदा फोरोंगिरिनि थाखाय गोसो गुदुं बिजाथिफोरा एप्लाइ खालामनोब्ला बिगियान फोरोंगिरिनि थाखाय बिजाथिया एमएससी आरो बिएड डिग्री लानाय जाथारनांगोन बेनि दान बान्थाखौ 10 निफ्राय 15 रोजानि गेजेराव होनाय जागोन इंराजि आयदानि फोरोंगिरिनि थाखाय बिजाथिया इंराजि आयदायाव एमए खालामनाय आरो बिएड डिग्री लानाय जाथारनांगोन बेनि दान बान्थाखौ 10 निफ्राय 15 रोजानि गेजेराव होनाय जागोन बिगियान आयदानि फोरोंगिरिनि थाखाय बिजाथिया बिएससी लोगोआव बिएड डीएड डिग्री जाथारनांगोन बेनि दान बान्थाखौ 9 निफ्राय 14 रोजानि गेजेराव होनाय जागोन हिन्दी आयदानि फोरोंगिरिनि थाखाय बिजाथिया हिन्दी आयदायाव एमए खालामनाय लोगोआव बिएड डीएड डिग्री गोनां जाथारनांगोन बेनि दान बान्थाखौ 9 निफ्राय 14 रोजानि गेजेराव होनाय जागोन हस्टेल फोरोंगिरि महरै बिजाथिया बिए बिएससी लानाय लोगोआव इंराजि रोंनाय जाथारनांगोन बेनि दान बान्थाखौ 8 निफ्राय 10 रोजानि गेजेराव होनाय जागोन गोसो गुदुं बिजाथिफोरा थाबैनो 7086283946 नम्बराव WhatsAppनि गेजेरजों गावनि बिजाथिनि फोरमानलाइखौ हरनो हागोन लोगोसे गोबां मिन्थिनो थाखाय 8473002079 जानबुं अनजिमायाव कल खालामनानै खौरां लाहरनो हागोन आनजादखौ बोहैथि दाननि 30 अक्ट'बर रबिबार खालि फुंनि 10 रिंगायाव लानाय जागोन